Uff. बिदिनो दायो सानब्रै सानबासो जाबाय आङो आखिबाय थादों बे कलेजनि वाल पेन्टिं खालामबाय थादों नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा अननानै सापर्ट खालामबानो जाबाय लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम जायफ्रा गोदान स' दे जाहांदों माने एसे बिदिनो स्टार्टिंआव आरो दा बडि कालारखौ मा होगोन मा थागोन बिदिनो खालामबाय आङो जायाबाथ' आरो एसे सोलायनोसै र' उनाव दायो ओरैनो जास्ट होग्रोनायदों आङो माबादि नुयो बेजोंहाय स' नोंथांमोना केमेरायाव एसे डार्क नुदों लाइटिंनि प्रब्लेम सानलाइट माने सानलाइट गैया बिथिंनिखौ आद्रा दायो खालामथ'बाय बिनि उनाव बेखौ दायो एसे दांनानै बेखौ आरो खालामबावनोसै आरो बेबो फोजोबथ'वाखै आङो बिराद बुरजाना ओरै ओरैथिं थांबावो आरो ओरैहाय ओरै आखिजोबनांगौ जोबाखै रायजोफोर दंबावो आरो एसे इदि खालामबावनांगौ सेटआपखौ नायनो नामा सेटआप माबायदि सेटआप खालामनांगौ जादों आं बेयाव बिदि सान्दुंनि थाखाय बिदि बेबस्था खालामबाय ओमफ्राय बेयाव सिङाव थानानै बिदि आखिबाय दायो बेबायदि जानानै दङ नै आखिनाया अन दा प्रसेस जागासिनो दङ जोंहा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ बेखौहाय दायो खालामबाय थादों आखिबाय थादों नै आरो दंबावो लोगोसे नैबेबो जोबाखै बियो लाचित बारफुकन बियो आद्रा ओमफ्राय बेयावबो आद्रा आरो बैयावबो दे आं आखिबाय थानोसै नोंसोरो नायलांबाय थादो ना होमबा दे
जोब्बाय दायो आखिनाय माबायदि नुदों माबायदि जादों एसे खोन्थाहरबानो जाबाय लाइटजों मोजां नुवा लाइटजों मोजां नुवाखै आं दा खोन्थागोन लोगोफोर माबायदि नुदों लाइटआ एसे बारा मोजां साफियाखै बेवहाय माबायदि नुदों अन्नानै कमेन्टआव बुंहर ओमफ्राय मोजां मोनोबा अन्नानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम चेनेलखौ शेयार खालामनानै हो लोगोफोर दे दे होमबा आङो नेक्स्ट पेन्टिंखौ आं स्टार्ट खालामनोसै दायो जोंहा बड'फा UN ब्रह्म बिथांखौ आङो आखिबाय आखिनानै दिनै फाइनालि फोजोबनो हाबाय माबायदि जादों अन्नानै कमेन्टआव बुंहरलाय माबायदि नुदों अन्नानै मोजां मोनोबा लाइक खालाम भिडिअखौ बे आखिनायाव बुहुत खस्थ' नाङो नालाय ओंखायनो नोंथांमोना एसे अन्नानै सापर्ट खालामबानो जाबाय लाइक खालाम भिडिअखौ ओमफ्राय साबस्क्राइब खालाम जायफ्रा गोदान शेयार खालामनानै हो नोंथांमोननि अननाय मोनोबा आंबो एसे गोजोन मोनगोन दे भिडिअखौ आं दोनथ'नोसै दायो आरो बेलेग आखिबावनोसैलाय दे नायलांबाय थादो थेंक इउ स' माच फर वाचिं दायो नैखौ फोजोबनोसैलाय बे दंबावो नालाय बेखौहाय फोजोबनोसै आरो दायो